Salkisara boyna nugjagui tong phika hastewo IPFT ni rakmung haini hai nugjagui tong phika juda juda bodol ni enggai IPFT wo ki filmani salkisara mai amo haini nugjaka Oktober talni salbroi phas halni saridi borjora wo kaisa pandani bisingtei konda tuisa division IPFT ni enggai bogirat bisio bahaino lamsoma panda बेलायना हामबाय 3-4 तारिख अक्टोबर 2024 वो बुगिरत बिसि खबजाक निउ बुगिरत पारा अरनिफ्राय 15 फेमिलिनि प्राय 31 बुता जोंनि पार्टी आईपीएफटीओ इदि योगदान खालामबाय अमर बेलायके हामबाय कारण जोंनि रायमाबिलियाव 3 साक पर्यन्त बैक टू बैक जॉइनिंग खालाय दङ उसकां जोंनि निर्वाचन अंथं उयाथं जोंनि अब कोनो आशा जाया कारण साइमानो जेहेतु एनसी देवबर्मानि नेतृत्वे जोंनि पार्टी आईपीएफटी जोंनि तिप्रासानि बागै थैनांनि बागै जोंनि तिप्रालेन नाङो हिनै आबो जत हायनाहाय जोंनि पार्टी आईपीएफटी योगदान खालायबायका एबं फाइबो दङ बुसकांबो जोंनि ताइबो फायनाय कारण दाबरक अबंका जोंनि सिरि सिटिनि जोंनि सिम्बल अ दाबरक न केबो पबया कसारमाजो किन्तु किसु बरक बिब्रांत अंखा अ बिब्रांत न बरक बुल बुजियै हायनो हाय जोंनि पार्टी आईपीएफटी योगदान खालामबाय अबनि बागै जोंनि पार्टी आईपीएफटी डिविजन कमिटिनि बुखाखै जों बनो बेलायनि हामबाय याफार जोंनि लगे दङ जोंनि डिविजननि सेक्रेटारि चरणबासी त्रिपुरा जोंनि भाइस प्रेसिडेंट जोंनि उत्तम कुमार त्रिपुरा आईडब्ल्यूएफटीनि सुबिलता त्रिपुरा एवं जोंनि इनभाइटिं मेम्बार अनिता मधु कुमार त्रिपुरा सह जों दिनै बरन फाइलाम सफायगा अबनो बेलाय बेलायनि हामबाय हाकाहाम दायथिबाय याफार बनो